सानसिखोला। सोनाब अखोराङाव आइराखिनि रौ रोथोना हनै नेदोंसै नोंखो लेंहरै नेबांसिनै नेनानै आय' सानसिखोला। रथ' हायनारि लोगो मुलुग संसारनि दसे नेथ' सात दान्दालि खानाय हगारसारना दाजा आइलि जाइलि। मोनाबिलिनि बिदाय समाव ना सिलिकिनि साम' खिंखिरि धोनसिरि दैमा जिरिनि दख'ना रुबै जिं बादामालि सिं सिं दाउब' बास्रिनाय स्रि स्राय सेर फाखाय फाखाय थाखोमा एरखोमा नोंखोनो नेहैसै आय' सानसिखोला। आरो हाग्रानि मै भेलेङि रानथाबनाय गारामा सिग्लाबलानो गाथोन नागिरबोयो हाग्रा बंग्रा लेवा बेन्दों सौसि सौसि सिरि जाहात मोनखाङो बिसोरबो आय' सानसिखोला। नोंनि रैरुब जाहाबलायनाय जारौ गुस्थि खावलाय मुहिनि गोनां मिनिस्लु मुफ्लामनायजों आदै मद' जानजि सेरे मेगन बेस्रां गाथोन गंसेयाव नों दुंहाव देहाखौ सुग्लायहोनो सानस्रियो थब्ल'यो नों धोनसिरि गोथाल बारस्लाय बारस्लाय। नोंबो सल'बाथानि सोरबा सान्दु बावदियानि थेरलांनाय बावलिया थेर बिसानाव गोजावनो मोजां मोनो। जांगिला धोनसिरिनि दुफावलु बिखायाव गावखौ हगारस्राना नोंसोर सानैजों अनलायनायनि गोजोर जारिमिन सोरजियो। जानो हागौ नोंनिनो हांखोर धोनसिरि अनजानो सिमांनि रंगिना मोनाबिलिखौ नोंनि मुङैनो दोनथुमो मोजां मोननायनि मदिरायाव फेग्लिलायनो। नाथाय नों सानसिखोला सोरगो रायजोनि नों मोदाय हारि हानाय नङा नों थाबथानो थाजोरै अराय। धोनसिरि अनजालुनि लोगोरि ना फाग्ला सिंखावरि नोंखौ दांग्रोम हाया साया सावगारि होसोयो नंखाय बाखाय। गोजोन्थों।